गोरान ओमफ्राय मैथा। दुन्दिया गोरलै होलायबावबायसो नै अनलाया आंना। बरिया जाबायलै, जाबायलै, खांसै। आलु गोसाथार। दै होखांबाय, ओमफ्राय रुइबाय। मैथाजों अमा गोरानजों संनो नागिरदों बिमा फिसा। खुनुरुखुम मैथाखौ सायखांबाय सानैजों, ओमफ्राय दायो आं मैथाखौ सुगासिनो आरो ओमफ्राय बेहा बिमाजों खारफालागासिनो। रावबो गैया, आइमोना गामियाव थांजोबदों। ओइ, दैया बरा लायबाय दा बियो। गला नोङो, गला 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 गला। आयौ बाबु बाबु, आयौ आयौ, खोब खोब खोबफिन मा खोबफिन। दै थोरसिजों खोबना हो, थोरसिजों खोबफिन, दै थोरसिजों। अ अ अ, खोब खोब होन, मोजां खोब मा खोबथार। जाबाय मा, जाबाय, फै फै, जाबाय। होनबाबो बाबु दङ बाबु। मैथाजों अमा गोरानजों सोर सोर जायो खमना खोन्थादो। आंथ' ओरैबायदि गोथाव मोनो। मैथाया माने दाख्लैनिनोमोन आरो ओमफ्राय माखासे गाज्रि जालायबाय। दाख्लै मैथाजों अमा गोरानजों जानो लुगैदों होननायखाय बोराया मैथाखौ लायना होफैबाय। ओमफ्राय मुथाबैसो लाबोखो, मुथाथाम दंबावोमोन आरो ओमफ्राय गाज्रि जाजोबलायबाय आरो ओमफ्राय एसे मोनबाय। आं मोजां मोजांखौ बासिनानै सायखांनानै सुबाय आं आरो नै ओमफ्राय दायो बेखौ मैथाजों अमा गोरानजों संसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दालि दंखायो, आइया दालि संनानै गालांखादों, ओंखाम संनानै गालांखादों आरो बेखौल' दा एवनोसै। मामा, नों मैगेद दुस्थ' जामारबाय दे गथ'आ। दानि माबा मैथा सायनायाव जि दुस्थ' खालामदों बियो आंखौ। आं एवग्रोनि र' थाब थाब। नायलाय माबायदि बोख्लायनो नागिरो बेयो, गाहायाव जेबो माल माथा दोननो हाखाया आरोना। ओमफ्राय नुवाखै नुवाखै, बोख्लायजोबगोन बियो। मा दं? ओंखाम ओंख्रि संनो गोरोंसो जेन, संनो गोरोंसो जेन। र' र' नोंखौ र' हनै बाबु बाबु बाबु, थां बे न'फोरा फुगार थां, हनै बे बेजों फुगार न'आ देनाय फुगारनाय जाथाराहाय। हासिबबो बोख्लायजोब्बाय नै, हासिबबो लाबोबाय। जारलासो बेजों मेंगुलायखायो हारसिंनो। बेखौ मायबा मायबि बखिसोनानैनो बादा होबाय बायनानैनो मेंजोबखायो। आरोबाव आरोबाव र' नोंखौ, र' नोंखौ। बाबा फैगौनोथ' थांनाय, बाबा फैबाय नामा नायनाय। नोगोद दुस्थ'खासै। ओंगारा मामा, ओंख्रि संनाय खाथियाव थानाङा, बेरदेरो। ओरै फै मा, थां ओरैथाय थांनाय सना। आजाव सोरबा फैखोलै। आयदै, ए माथो बेसो खर' गिदिरसो फैदों। ओंख्रि संनायाव डिस्टार्ब, रागायानो हाला आङो। आब' होन आब'। उनाव अमा गोराना, अमाखौ एवग्रोबाय, ओमफ्राय बेनि उनाव मैथाखौ होनोसै। आयदै, सारायाव दल' थायाहाय, एरबाबो जारलासो। अमा गोराना लोगोफोर बरिया साइज जाखाबाय। दायो मैथाखौ होनोसै आरो मैथाखौ होनोसै दायो। ओंख्रियाव दै होबाय दायो। बावगारलायबाय सासे आथिं जबायलायबाय थाबायनानैनो। दै होबाय, मोनबाय थाथोंसै ना मामि। ओमफ्राय मोनबाथाय जानोसै ना? जागोन ना जाया फानायाव, जागोन ना जाया? अमाजों मैथाजों अमा गोरान ओमफ्राय मैथा। ओमफ्राय नै दायो आङो बेलासियाव जानो थाखाय बुद एवनो नागिरदों आरो ना। बुदा दाख्लैनि सोमनानै दोननायमोन, गाजा ओंखारलायबाय आरो ना। नै लोगोफोर, आं दायो एवनोसै, आलु एसे होबाय। नै मा होनो कुकाराव संगोन आरो ना, सामब्रामबो हाखाबाय। ओंख्रि संखाबाय नै, मा होननांगौ दे। आयदै जाब्रै माबा आयदै खानाब्रै। ओरै गाबगासिनो बेहा नै दालसाया। आयौ, नै बेहा ओमफ्राय बाजाबायसो गाबनानै। मा जाखो? मा मोनबा मोनबा जागोन ना? दासो लोंखांनानै मानो नांगौ बेलाय? ओरैबायदि दुस्थ' गावहासो संनो नागिरबाय थायो खुनुरुखुमसो मोनखानोसै नै। दै होखांबाय ओमफ्राय रुइबायबो ओमफ्राय एसे दै बारा जानायखाय माबादों मामिलै आयै आयै खिथु खिथुल' थाखायोलै जारलासो बेजों बागथाबलायबाय। जाय माखौ जायो जादो दे सिदा नोंहालाय हायथुथु बे मोनसे आरो बे मोनसे आरो मोनसेबाव आरो नैबे मोनसेबाव थफ्ला मोनथाम जुलापि थांमारदों नोंसोरो मेलायाव दा बेखौ मानि थाखाय लाबोदों? दैखराव थांबाय होननानै इयो मा जुलापि बैलाय जाग्राफोरा ओमफ्राय नै थागुना साना बाजारसो खोमा। मानो आलु सोबाय दायो आयै आंनि फेभरेटखौनो लाना फैदोंलै थेंकिउलै सोर लांला बरिया गोथाव। लेके जाओ तो यहाँ से, मेरे को डिस्टर्ब क्यों कर रही है ये? लेके जाओ इसका। I don't like being disturbed by anything. जा दे सिथा मोनसे ग्लाबनो देनजा बानलु गोसालै ना। बारा मोनाखै आं। गोसा मोनदों आङो बाथोना बानलु गोसाथार। नैबे भिडिअआ अखानायैनि आरोना लोगोफोर। दायो आङो सजना फिथाइजों आलुजों एवदों आरोना लोगोफोर। नै दहाय फुङाव आइमोना सायना दोनखादोंमोन नालाय ओमफ्राय आं दायो सानसुआव जानो थाखाय बेखौ एवबाय। ओमफ्राय आङो अनला ओंख्रिबो संगोन लोगोफोर। ओमफ्राय सासे दाख्लै कमेन्टआव होहरदों आरोना जोंहा जा अनला जायो होननानै लोगोफोर। ओमफ्राय जोंहा जाखायो आरोना अनलाया बिराद कमनखा आरोना जोंहा। दायो माने बाबाया दालिबो जाया नालाय ओमफ्राय दालि दंमोन ओमफ्राय बेखायनो आङो दायो अनलाखौनो संसै आरोना। जोंहा बाबाया अनला गोथाव मोनो नालाय आं दायो संसै लोगोफोरनि अनला गुन्द्रु आलु संगोन आरोना। नै दायो संबाय आङो मुला गुन्द्रु ओमफ्राय आलु होदों आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो आं अनला ओंख्रि संसैलाय आरोना दिनैबो लोगोफोर। नै अन गुन्दैया ओमफ्राय होबाय ए ओमफ्राय नै बेनो आलु होनानैसो दोनदों आङो। आलु जालागासिनो खामफ्लायाव जिरायनानै बेहा ओरै गोदौगासिनो नोगोद ग्लाब ग्लाबनो। दाबो जाखाङाखै थिखोलायबावबायसो आलु जानाया। कलदाब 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 गोदौबाय ओंख्रिया नै जानो लुगैबाय नामा होननायसो जाबाय। बेजोंनो सासे नांखागौ आब'नो। नै नै खुनुरुखुम मोनग'नोसै आंना अनला ओंख्रिया। ओरैबायदि दुस्थ' सासेयानो गथा नांखागौ बेनो मानसिया। मोदोमबायलै दुन्दिया गोरलै होलायबावबायसो नै अनलाया आंना। बरिया जाबायलै जाबायलै खांसै। देनजार गोथाव जाबाय।